जि दाख्लैनि थांनाय 20 तारिखआवहाय जि ब्लेक बेल्ट होनायनि सायाव जि एलिगेसन कमप्लेन होनाय जादोंमोन आं दा बिनि फिनखौ आं होनो सानदों आरो माबोरै ब्लेक बेल्टखौ माबोरै होनाय जाया दा जोङो ब्लेक बेल्टखौहाय जोङो बेबायदिनो आंनि स्टुडेन्टखौ आङो बेबायदिनो आङो ट्रेनिं होआलाबा मानसिनो आंनो बेबायदि ब्लेक बेल्ट होनाय जायाखै आङो बिसोरखौहाय आङो रेगुलार ट्रेनिं होदों बेसिक टेकनिक आरो बिनि उनावहाय आं एडभान्स टेकनिक होदों आङो बेसेबां मासनि थाखाय आरो बिनि उनावसो आङो जेब्ला बिसोरखौ प्रिपेरेसन खालामखांनायनि उनावसो आं बिसोरखौ लांनानै आं बिसोरखौ ब्लेक बेल्ट होहोदों जेरैहाय बेसिक टेकनिकआव थायो किहनफोर थायो गहन कुमिटे सानबन कुमिटे इफन कुमिटे आरो जि बेसिक काटा मोनबा आरो बिनि उनावहाय आं एडभान्स काटाखौ फोरोंखांनायनि उनावसो आङो बिसोरखौहाय फुरा फुल प्रिपेरेसन खालामनानैसो आं बिसोरखौ एग्जाम होनो लांदों आरो एग्जामावबो बिदि डाइरेक्ट सार्टिफिकेट बिदि होनाय जायाखै बिसोरो बेबायदि रेगुलार ट्रेनिंनि लोगोसे आरो बिसोरो बे नेशनेल फेडारेसननि सेशनकाइ फेडारेसननि जि मास्टार देरसिन बे एग्जामिना जाफैदों बियो नायदों माबोरै खालामदों पारफरमेन्स दंना गैया बेखौ नायनायनि उनावसो ब्लेक बेल्टनि बान्थाखौ बिसोरनो होनाय जादों सार्टिफिकेटखौ डिस्ट्रिबिउट खालामनानै होनाय जादों आरो सोर एलिगेसन होदों एलिगेसनाखौ दाखालिहाय थांनाय 20 तारिखआवहाय मेनि 2023 चिरां डिस्ट्रिक्ट काराटे द'नि एस'सिएसननि जि जेनेरेल सेक्रेटारि बि होनाय जादोंमोन दा मानेस खाख्लारि दा चिरां डिस्ट्रिक्ट काराटे द' एस'सिएसन होनोबा बिनिफ्राय बे बेलनि सोमोन्दोआ बेजों फैया दा मानोना चिरां डिस्ट्रिक्ट काराटे द' एस'सिएसना बियो खालि स्पर्ट्सनि बियो मोनसे जांख्लासो बियो दा बियो जेब्ला जोङो बेल होनायनि जोङो जेब्ला रायलायो होमब्ला बेहाय गुबुन एकाडेमि आरो गुबुन एस'सिएसन थानांगौ जायो आरो बे माखासे स्टाइलनि बेल प्रम'सन खालामनायनि एस'सिएसन थानांगौ जायो बिनि गेजेरजोंसो बेलनि प्रम'सनखौ ग्रेडखौ होनो हायो दिनै बिनि गेजेरजों मा बुंबावनो सानो नोङो बिथांखौ आं बेखौनो बुंनो सानोदि बिथाङा जि साननानै बुंनाय जादोंमोन बिथाङा बेबायदि जोंनि ट्रेनिं होनायफोरखौ मिथिनो मोनाखै आरो बेखौ मिथिनो मोनैयाव बियो बेबायदिनो फल्स एलिगेसन बेबायदि होनाय जादों आरो जुदि बियो मिथियोमोनबा नुदोंमोनबा मोनसे खोथामोन खिन्थु नुनायबो जायाखै खिन्थु मिथिनाय मोनबा ट्रेनिं होदों होननानै मिथिमोनबा बियो जगाजगाथ' सिगांहाय जि खेला जादोंमोन बे खेलानि उनावहायनो जोंनि जेसेबां इन्सट्राक्टरफोर दङ एक्टिभ इन्सट्राक्टरफोर दङ बिदिनो जगाजग खालामनाय जायाखैमोन आरो द्रप थानाय जादोंमोन गोबाव समनि थाखाय